मोसाथ'वाखैथ' बागुरुम्बासो मोसागासिनो। आयु बाला माबायदि होनखायो दुमफावआ। होमबालाय मानोथो सोंबावखो सिथ्ला सिबनायखौ नुखानानै? ओरैनो सोंबाय आरो रायलायजेननो होननानै। ओमफ्राय दुमफाव नोंलाय दुर्गा फुजानि दख'ना गोदान बायदोंना बायाखै? मानो बाया जानांगौ जाखो? बायबाय। आयु बाला मालायसो माथो दख'ना लासिखो नोंलाय दुमफाव दुर्गा फुजानि? जेसेबां गोदान गोदान डिजाइननि दख'ना ओंखारदों गासिखौबो बायजोबखायो आं नुबानो बायो। आयु बाला मानोथो स्टेटासआव होआखै नोंलाय? आं नायगौमोन ना वाट्सएप स्टेटासआव मा दख'ना बायखो नों? हा नोंहाबो बायनो हागोन आरोहाय? गैयाहाय दुमफाव देग्लाय फुजायाव नोंनिफ्रायसो दाहार गानथ'नांसिगोन बायदि मोनबाय आं। गांसे दाहार हरथ'दे दुमफाव। जागोन दे दाहाय वाट्सएपआव फट' हरगोन आं बेखौनो गानबानो जाबाय। आयु बाला वाट्सएपआव फट' हरनायखौलाय मानो नांगौसै? आंनो डाइरेक्ट दख'नाखौनो हरबानो जाबाय ना। ओइ फाग्लि आंबो दख'ना गोदान बायाखै। बे फेसबुकफोराव नुनाय फट'फोरखौसो आङो गेलारियाव सेभ खालामनानै दोनदों। बेखौनो नोंनि सिगाङाव बायदों होननानै बुंदों आरोहाय। आयु बाला बिखायानो खावसे दुर्लाब गलायसिगौमोन नोंनि बे खोथाखौ खोनानानै। आयु आंहालाय बायदों सानमारथारदोंसो। हाब बहाथो बायनो हानोबाल थाखा फैसा गैयावलाय फेसबुकफोराव फट'फोरखौ नुनायफोरखौनो नायलाबायसै। सानफ्रामबो बेफोरखौनो नायनानै थासै। अमा फाननायनि फैसाजों दख'ना बायबानो जाबायना। हा दख'ना बायना लानानैलाय माखौथो जानांगौ जाखो? दख'नाया जाहोगोन आंनो हो? दख'ना गोदाना जाहोगोन? थाथो आंना गोजाम दख'नाफोरजोंनो फुजा नायगोन। होमबालाय फेसबुकनि दख'नाखौनो गल' गथ' नायबाय थानायसै आरो नों। माथो उफायबाव सानफ्रामबो फेसबुकाव बोलाय बोख्लायलाय बेफोरखौनो नायबाय थासै आरो दख'नाखौनो। जि मोजां मोजां दख'ना ओंखारदोंहाय आयु। आच्छा दुमफाव मोनसे खोथा रायलायगौमोन आं नोंजों। मा खोथाहाय दावसो देलाय? सोरखौबा रायखुमानो नागिराखैथ'? गैया आं खोनासङा। आयु बाला खोनासंग्रालासिनो मा बुंखायो? दे बुं। माबाहाय दुमफाव बमब्रजों नोंजों दा मोजां मोनलायोना मोनलायाहाय? मानो नांगौ जाखो नोंनोलाय? ओरैनो मिथिनो लुगैदों होनबायना। बांद्राय आंनि सेराव सथां फाख्रि दादेखायथारहाय नों। दे आं सथां फाख्रियानो जाबाय अब्लाबो खोनासं दुमफाव। नों जुदि सोरबा हौवाखौ गोसो थोनोब्ला ना दुमफाव नोंनिख्रुइ एसे महर गैयि असाइस हौवाखौ गोसो थो। नोंनिख्रुइ महर गैयिनि असाइस हौवाखौ गोसो थोयोब्ला ना दुमफाव बै हौवाया नोंखौ जोबोद अनगोन। हिनजाव मोजां मोनदों होनना आरोना नोंखौ सना रुपा थामा लहा बेफोरबायदि होनगोन आरो। बेनिखायनो दुमफाव मालाबाबो गावनिख्रुइ मोजांसिन महर मोजांसिन हौवाखौ जेब्लाबो दा गोसो थो। बैफोर हौवा मोजांखौ गोसो थोयोब्ला ना बिसोर बिराद दुगा जायो। गावनि महरखौ लानानै बिराद नाटक खिन्थियो महर मोजां सेंग्राफोरा। आरो मा मिथिगौना दुमफाव महर गोसा सेंग्राफोरा गावनि गार्लफ्रेन्डखौबो गाव लुगैनाय बायदि महर गोसा जाजानो लुगैयो। गावनि गार्लफ्रेन्डनिख्रुइ सोरबा समायना सिख्लासिन नुयोब्ला फाग्ला जायो खिथु खारफानो नागिरो। बेनिखायनो दुमफाव मालाबाबो गावनिख्रुइ महर गोसासिन सेंग्राखौ जेब्लाबो दा गोसो थो। अब्लालाय नोंलाय मानोथो महर मोजां हौवा नागिरबाय थायो? आंनाबो महरा मिस इन्डियानिख्रुइ खम नामा? बेनिखायनो एसे गाज्रिनिख्रुइसो मोजांसिनखौ नागिरो आरो। नोंसोरनाथ' आंनिख्रुइ गाज्रिसिन ना मोखांफोरा। बेनिखायनो नोंसोरो महर मोजां सेंग्राखौ एकदमबारे दा लुगैखा दुमफाव गाज्रिसिनखौसो लुगै। गोदाव सोराव बखिफैबाय थाना आंनि खाथियाव। महर मोजां जा गाज्रि जा गोसोफोरा मिलायबानो जाबाय आरोहाय। सेंग्रानियानो मोजां जा बा हिनजावनियानो मोजां जा बा महर मोजांजों मोजां जा बा महर गाज्रिजों गाज्रि जा गासिबो एखेसो दा। गोसोफोरा मोजां जाबानो जाबाय। अब्लाबो दुमफाव हौवाफोरखौ गावनिख्रुइ महर मोजांसिनखौ मालाबाबो दा गोसो थोखा। जाथ'बाय दे दिनैनि थाखाय नोंखौ गियान फोरोंबाय जोबथ'बाय। र' ओमफ्राय बमब्रआलाय आंनिख्रुइ महर मोजांसिन ना गाज्रिसिन? आयु बाला नाया जेयाव नांबाय नामासै। जियानो जाया मानो बमब्रमाखौ मोनाबा नार्जि बुदांखौ मोनाबा बमब्रमाखौ आवलायबाय थाथारगोन आं। ओइ मा सानखो? बमब्रमाया ना दुमफाव नोंनिख्रुइ नायनो मोजांसिन। बेनिखायनो नों नोंनिख्रुइ नायनो गाज्रिसिन हौवाखौ गोसो थोबानो जाबाय आरो। अब्लासो नों रुजु रुमु रायजो मोनजागोन।
दे होमबा नोङो थादो आंबो न'आव थांनोसै बिमाया नागिरगासिनो बियो दिनै बिराद रायखुमाबाय आङो बिथिंजाय हाफांनि खोथा बिथिंजाय साम' खिंख्रि जेलाव लांदोंना बेफोर खोथाखौ गामि गामि खोन्था मेंजोबनाय मोनबाय आं दे बाय बाय बे दाउसे देलाय मुसुफोर फुलायलायाबो जे मा होनबाय थायो बेनि खोथाखौ मानिनानै सोलिनांगौबा मानसियानो हा फाग्लिसो जागोन आधा फाग्लिसो जानानै थानांगोन ओइ दुमफाव बबेनिफ्राय फैखोहाय टफिराम माबालै दासो नाजि बुदां बिमानि अफिसनिफ्राय फैदों आं माय साख्रि गोदान मोनलायबाय नामासै साख्रि नुख्रिबो बेसेबा गिदिर बिबान मोनदोंलै आं सानथामनि थाखाय आयौ सानथामनि थाखाय मा बिबानहाय अमा राजानि मेलेमा बहाबा आलासि जाहैनानै दंथ'योनो सानथामनि थाखाय सानथामनि उनावसो अमा राजानि गोसोखांथिया फैफिनगोननो बेनिखायनो आंखौ अमा राजानि मासियाव सानथामनि थाखाय जिरायथ'नो होदों आरो समाजनि मोजां खामानि मावनो आंखौ खावलायदों मा सानथामनि थाखाय बेनाबो गोसोखांथिया गोमाबाय बोरैबाबा मोजाङानो जादोंलै समाजनि मोजां हाबाखौ आंनो मावनानै दिन्थिगोन जाहाथे उनाव रायजोफ्रा आंखौ मोजां मोनो दा बेनिनो मिटिं दं गाबोन आंनि मिटिंआव नुजाफै दे जागोन आरो हानायमानि सानथामनि गेजेराव मा मोजां खामानि मावनो हायो मावबानो जाबाय जागोन दे दुमफाव हानायमानि आं नाजागोन साला सुवाद अमा राजानि गोसोखांथिया फैफिनाबा हामगौमोनलै मा होनदों नों जेबो बुङाखैलै एसे नार्भास जादों माने सानथामनि थाखाय एमएलए जागोन नालाय गाबोननिफ्राय एमएलए जासिगोन आं सानथामनि थाखाय दे थांदो एसे प्रिपेयार खालामहैदो जागोन दे मा जालाबाय थायोहाय बिथिंजाय हाफांनाबो गोसोखांथि गोमानानै दं आरो बिथिंजाय अमा राजाना दे होमबालाय ना हाफां नोंखौ न'सिम दोनलांनोसै आं हाजोंबाथ' नोंजों थांफानो हागौमोन अमा राजा नाथाय आइबो दंफायोना बेबो जाबायना जारलाया मोनसे नों सायाबा मा सानगोन नङा होमबा दे अब्लालाय आं नोंखौ कल खालामगोन दा मोनायाव दे जागोन दे अब्लालाय आं थांनोसै जागोन दे ला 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 हा सोरजोंसो रायलायामोन आइ हाफां सोरमोन बे सेंग्रायालाय सेंग्रा बैलाय बै गारिनि सेंग्राया नोंजों रायलायाखैमोन होनबा बियो आंनि लोगो आयै नों सिनायदोंसे बे सेंग्राखौ आं सिनायाखै जानला मानला मानसिफोरजों दा रायलाय आइ हाफां मानसिफोरा गोसोखांथि गोमाबाय होनना बयबो रायलायफिननो नागिरगोन आच्छा आइ बिखुनजो जाहांहाङा बेसो नामा जियानो जाया मानो हाफांखौ हले मेगन खेबबाय दे आङो मेगनाव नांबाय नोजोराव गोलैबाय ओइ जारौ हाफां नोंनो आंनि जिउनि आंगोनि बाय बाय हाफां बाय बाय ओइ सोरहाय ओंखारबोलाय गारिनिफ्राय नायनि आं आइला माथो लिंहरबायसोलै र' आंबो नायजाहैनि मादै मोजां ना खबरफ्रा औ मोजां मानसिखौलाय माथो सिनायनाय मोनथारदों आं सोर जाखोमोनथाय हा सोरमोनथाय बाबुआ मा नाममोन आंखौ अमा राजा होननानै बुङोलै मादै आयु नोंसो होमबा हा खानायालाय मानो बिदि जाखो नोंनालाय आइला आंखौ सिनायलायो नामा ब्रा मादैयालाय हा नोंखौलाय मानो सिनाया जानांगौ जाखो अमा राजा हा नोंना खानायालाय मानो थख्ला जाखो आइला खानायालाय बहा थांखोलै आंनालाय मानसियालाय जौसो लोंनानै फैदों खोमा बेनिखायनो गोदाव सोराव बुंलाबायबाय गावनि खानायखौनो बहा थांखो मिथिलानो हाफाङाय थुदो न'आव थांनोसै आं दोनलांगोन ब्रा नाङा दे बे खाथिनिखौनो दोनलांलायो नामा थाबायबानो मोननायखौनो थुदो आइ हाफां थांनोसै औ आयै है दावराव फन हरगोन दे आं नोंनो जागोन दे थुदो आइ थुदो बाहेराव एसे ओंखारबोनानै सिख्ला समायना सौग्राव फैबाय माथो खाफालानो मोजांलै आंना दसे बेयावनो जिरायनानै साहा लोंनोसै मानसियाथ' साहासो लोंनो फैखादोंमोन आङो आच्छा बे खर'नि खानाया बहा थांनानै दंहैलै र' आयना नायनांसिगोन जानाय नङा बे साहा दखानियाबो बहा खारनानै दंहैब्रा माथो मानसियानो दाबो फैला दस्ति सेंग्रा जाफिननो लुगैयोना लुगैयाब्रा नोंलाय आंलाय माथो सेंग्रा खाब्रा बावदोंसो नों हाबा जाथ'वाखैना दा जों बहा थांनो नागिरदोंमोनलाय दस्ति अमा राजा सुवादनाव थांनो नागिरदोंब्रा बे अमा राजा नारद मुनिया खुगा मोननै लानानै गिदिंदोंना बियो आंनो बे साख्रि होगोन होननानै होआखै बेखौनो एसे खबर लाहैनि बिदिबालाय दिनैबा हले बेनाव हिसाब किताब नागिरनासो गारगोनलां बे अमा राजा सुवादा अमा गन्द्रानिफ्राय मैदेरनि बासायाव थानो मोननायखाय बिराद दुगा जाथारदोंना आइला आंनि नामासो अमा राजा माथो आंखौसो बुंनाय बायदि मोनबायलां सिरि खोनासंखोमानि र' बांद्राय दुगा जामारबायथ' आरो अमा राजाया औब्रा बे अमा राजाना बिराद दुगा जामारबायलै सोर जाखोब्रा बन्धु ना नोंबो अमा राजाजों थगायजाबाय थगायदोंब्रा आंखौबो बे अमा राजाया गाज्रिनो बेनालाय आरो थगायनायानो बेनि हबिखासै हा अमा राजायालाय नोंसोरखौलाय मा थगायखोब्रा थगायनायाथ' जोबोद गिदिर बाथ्रा थगायदों नोंनोलाय मानो खोन्थानांगौ जाखोब्रा जोंलाय ओमफ्राय नोंना रायलायनाय स्टाइला मा अमा राजानि बायदिब्रा ना अमा राजानि लोगोसो नोङो औब्रा अमा राजानि लोगोमोन दा अमा राजा आंखौ नायफिनलालै थख्ला होननानै
लंखायाव थाबा बयबो राबन जाहैयोलै बन्धु सिन्था दा खालाम नों अयला मा होनलांखोलै बिसोर आं एसेबां गाज्रि ना आंलाय मा थगायखोब्रा बिसोरखौलाय आरो सुवादफ्रा आंखौ मानो सिनायासैब्रा ना खर'आव खानाय गैयैखाय जियानो जादोला दे आंनाबो गोसोखांथिया गोमाखानानै दङ मानसिफ्राबो आंखौ सिनाया जानायानो मोजाङानो जादों दे आच्छा मोनसे खोथा आंनि गोसोखांथि गोमायनि सिगां समनि दिनफ्रालाय माबायदिमोनब्रा मोजांना गाज्रिमोनब्रा बाद दे आं हाफांखौ फन हरनांगौ माला मोनागोनसो मोनथारबायलां आय अमाराजा नेवलायफोर बायदि गुदुं सिङाव हाबखुमाना थादों नामा ओंखारबो बाहेराव गैया अमाराजाया बाहेराव ओंखारलांदों माला थांनाय एसे गोबाव जाबाय फै न' सिङाव जिरायफै जिरायथ'ला दे अमाराजाजोंसो एसे गिदिर खोथा दङमोन मा खोथा दे आंनो खोन्थालाय आय नोंनो खोन्थाथ'लालै एसे रागानिसो खोथामोन आरो अमाराजाखौ जेबो दाहोनथ'सै अमाराजाना गोसोखांथि गोमादों सानथामनि थाखाय सानथामनि उनावसो फैफिनगोननो गोसोखांथि गोमादों औ डक्टरा बुंदों सानथामनि थाखाय गोसोखांथिया गोमानानै दङ होननानै थगायदोंसैलै बे अमाराजाया रायजोनि मोजां खामानि मावनो बानानै खर' गाज्रि जाफ्लाथारदों बियो नङा डक्टरानो बुंथारदों अमाराजाखौ बांद्राय बिसासाव लानो बायोलां मानसियानो बिश्वास खालामथाव जाहैखाबालाय आरो सोरथो बेखौ फोथायनो थाबनोलाय दे होमबालाय सानथामनि उनाव खबर लाफैफिनथारगोन आं दे जागोन आं खोन्थागोन नाथाय अमाराजाया गोसोखांथि फैजासे नोंसोरो अमाराजाखौ जेबो दाहोनथ' दे जागोन दे थौ सन्थला दस्ति थांलायनोसैलाय थौ होमबालाय बोरैलै एमावराजा नोंना गार्लफ्रेन्डआ सोर सासेयाब्रा गसाइ साबेसे गार्लफ्रेन्ड दङब्रा नोंनावलाय मा सोङोब्रा नोंसोरबो आं लाजियोलै लाजिनाङा दे आं नोंनि फेभरेट गार्लफ्रेन्ड भेदा गालिखौसो सोंदों बोरे नोंनि भेदा गालिया दिनै लाबथिङाखै नामा भेदा गालिखौ मानो एरावबाय थायोलै आंखौ भेदा गालिजों सोर भेदा गालिब्रा एमावराजानि गार्लफ्रेन्डलै आंखौ एरावबाय थानाङालै भेदा गालिया आंनि गार्लफ्रेन्ड नङा मोसौसो बियो मोसौ बलदनिसो गार्लफ्रेन्ड आयो गसाइ मोसौसो होनबा नुबाय सन्थला आदै आंखौ मोसौजोंसो एदावबाय थायो एमावराजा भेदा गालिया नोंजों बिराद समायोलै बेनिखायनो जंखायदों आं हाबा लादो दे भेदा गालिखौनो आंखौ भेदा गालिजों एदावदों आबैलै ओरैनो एदावनायखौनो गाबबाय जाम्बा बायदि आइलै मोसौ भेदा गालिखौ फानहरदोलै लाब गैया फानहरबाबो फैफिनखागोन भेदा गालिया नोंसानि न'आव नुबाय आयै आंखौ माबायदि एदावबाय दं माबायदि जरायबाय दं ओरैनो जंखायनायखौनो नंगौ बायदि गाबबाय नों दस्ति एदावबाय थानांलालै थौदो थांनोसै थौदो आयै मोसौ भेदा गालिखौ फानहरदोलै एमाव आबा नोंखौ सोरबा जंखायोब्ला बांद्राय लोरबां दा दिन्थिदे लोरबां दिन्थियोब्ला मानसिफोरा नारसिननो बोलो मोनो जंखायबाय थानो लुगैयो लाजिंजों हिनजाव सिख्लाफोरजों एदावना मानो मोसौ भेदा गालिजों एदावनांगौ नोंखौ ओरैनोसो एदावदों दा मोसौ भेदा गालिजों नोंथ' मोसौ भेदा गालिखौ लायाना लायाथ' आरो मोसौ भेदा गालिखौ लायो नामा अब्लालाय मानोथो गाबदों सोरबा एदावब्लाथाय गाबनानै दा गाबनानै दिन्थिबाय थायोब्ला एदावजाबाय थागोन नोङो सोरबा एदावब्लाथाय जेबो नङै बायदिसो थानांगौ जेबो नङा होननानैसो औ आंनिनो गार्लफ्रेन्ड होननानैसो लानांगौ होमबाना नोंखौ एदावनाय नंला एदावबाबो माथो जेबो रिएक्सनखौनो होआ होननानैसो सानगोन बेनिखायनो सोरबाफोर जंखायोब्लाथाय जेबो नङै बायदि थादे जागोन आयै दे दा गाबसै ओरैनोबा नोम्फायाबो सानथामनि थाखाय गोसोखांथि गोमानानै दङ मा खालामगोन बे सानथामाव इसोरासो मिन्थिसिगोन हांग्रिमोनदि आदा नारजिउदां फै जिरायफै सिङाव जों जिरायथ'ला दे अमाराजाया फैबायना न'आव गैया गारि लानानै ओंखारलांनायानो दाबो फैयाखै बहाथो थांलायखो बे खर' गुदुङालाय एसे सिगाङाव फन खालामदोंमोन आं खर' थान्दा खालामगासिनो आंसो होनहरदों आच्छा हांग्रिमोनदि मोनसे खोथामोन दा अमाराजाया दि गोसोखांथि गोमाथ'नानै दङ बेखौ जोङो मिडियायाव होनो हाया जों पाब्लिक खालामनो हाया बिराद दिगदार जागोन बेनिखायनो जोङो अमाराजाखौ जेसेबां हायो न'आवनो दोननो नाजानांगोन बेखि न'आव थागोन खानानै दोनाबा बहाबाबो बागौ सिङाव जोबनानै दोनाबा बेबो मोनसे जारला जाबायना दाथ' सासे एमएलएआ बेफोरबायदि जेराव मेरावनो गिदिंलाबाय थायोब्ला प्रब्लेम जागोन ना बेनिखायनो अमाराजाखौ जेसेबां हायो न'आवनो दोनथ'दो सानथामनि थाखाय सानथामनि उनाव अमाराजाया हुसाव फैफिनब्ला गावनि खामानिखौ मावथोंसै अब्लासिम अमाराजानि खामानिखौ थफेरा मा मावगोन
थफेरामा जुदि अमा राजानि खामानिखौ मावोब्ला रायजोफोरा मिन्थिगोन माथो अमा राजानि खामानिखौ थफेरामासो मावथ'दों होननानै अब्लाथ' रायजोफोरा अमा राजानि गोसोखांथि गोमानायखौबो मिन्थिगोन ओहो बेबो मोनसे जारला जाबायना जेबो नङा दे रायजोफोरखौ आं मोजाङैनो बुजायगोन सानथामल'सो दा अब्लाबो अमा राजाखौ जेसेबां हायो न'आवनो दोननो नाजा दे अमा राजायाथ' न'आव थाखानाय नङा बायदि मोनदों आं अब्लाबो नाजागोन दे अला मासे मानसि जेव जेवब्रा ओइ सोरलाय नोंसोर मा जाखोलै नोंना खानाया थपा रायजोआव आगान होदोंब्रा बेबो थपा रायजोआव आयला नोंसोर आंखौ सिनायलायो नामाब्रा नोंनासो गोसोखांथि गोमादोंलै अमा राजा भाई जोंना गोमायाखै आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय बन्दुफोर आं गोसोखांथि गोमायै समाव माबायदिमोनब्रा मानसिया मोजांना गाज्रिमोनब्रा गोसोखांथि गोमायै समाव ना नों बिराद फाल्थुमोनब्रा थगायनायाव 1 नाम्बार सावलुन बावलुन बुंनायाव 2 नाम्बार फोथाय खेबस' खालामनायाव 3 नाम्बार 4 नाम्बारा सिख्लाफोर गोसोथोननायाव हिनजाव गोसोथोननायाव 4 नाम्बार आयला बिदिथार होनबा आङो थोद थफेराम नोंबो मा होनो नंगौखौसो बुंदों दांलाय आच्छा अमा राजा मोनसे खोथा नोंना गोसोखांथि गोमाथ'नानै दङ नालाय नों जेरावबो दा ओंखारथ'सै अमा राजा मानोब्रा आंथ' सिखाव दाखेट खालामाखैना आं न'आव बिदि हाबसोनानै थानो हाया ओंखारगोन आं नांगौबा नोंसोरनो हाबसोनानै थाबाय था अमा राजा खोथाखौ एसे बुजिब्रा बाहेरायाव ओंखारना लाबा नोंसो जामब्रगोन दा ओरैनोबा गोसोखांथि गोमानानै दंखायो मा थिक नोंनि सुथुरफोरबो थानो हागौ नोंथ' सुथुरफोरखौबो सिनायलाना बेबो नंगौ बेनिखायनो अमा राजा ओंखारथ'नांला नों दासान्दि न'आवनो थाथ'दो दे नाजागोन दे अब्लालाय जों फैबाय हांग्रिमोनदि अमा राजाखौ एसे मोजाङैनो जोथोन लाखिदो दे जागोन दे न'सियाव थांनोसैलां आदा नार्जिबुदां अमा राजाया जोंखौ सिनायलानो गावखौ सेंग्रा बायदिसो मोनफिनबाय जेबो नङा दे सानथामनिल'सो बाथ्रा दे जागोन आदा थौदो थफेराम मिटिं मोनसे दङ अमा राजानि आद्रा थानाय मिटिंखौ नोंनो गाहायदो अके आइलै एमएलएनि फिसाला जाबाबो एमएलएनि फिसाला बायदिखौनो मोनालै माथो आं हाय एमएलएनि फिसाला जानायालाय माबायदिथो मोनोनो मालाय एमएलएनि फिसालाफ्रा गारि गिदिर गिदिराव गिदिङो मेथाइ मोजां मोजां जायो फैसा थाखा मोनो गाननाय जोमनाय मोजां मोजां मोनो आंना जेबोआनो गैया एमएलएनि फिसालाबाबो मोसौ बेदा गालिखौसो लाथुबाय थानांगौ ओमफ्राय बबेमाजों एदाव जाबाय थानांगौ बेफोरखौसो सिन्था जादों नों एमएलएनि फिसाला बायदि थानो एमएलएआबा सानबेसे थागोन बेखौ सिन्था जायाखै नोंहा बेफोरबायदि राजखान्थियाव थाबाय थानांगौबा गोख्रों जानांगौ मानसिया सियानबो जानांगौ दा अमा राजाया सावलुन बावलुन दिनै गोसोखांथि गोमालाय गाबोनबा माबा जालाय बिदिबालाय बहाथो एमएलए जानानै थाबाय थानो बेलाय बेनिखायनो बेफोर साननायखौ ज्राब गार फरायनायाव गोसो हो दे फरायै थांदो जागोन आयै थङालि बे मोनाबिलि समाव बहा थांनो ओंखारलायखो नों नैबे दाउस्रि देलाया मुसुगुर फुलायलाया साख्रि फिसा मोनदों बेखौनो मावहैनो नागिरदों आरो मा साख्रि मोनदों नोंहालाय नार्जि बुदांमोननि न'आव थोरसि लथा सुनाय साख्रियाबो नोंना बिदिसो होमबा थोरसि लथा सुनायसो न'आवनो माथो नोंलाय थोरसि लथाखौनो सुवा न'आवलाय मानो खामानि मावनांगौ जाखो दे देनां हौवानि न'आव थांनानै थोरसि लथा ओंखाम ओंख्रि संनाय खानांगौ ना बेनिखायनो न'आव जिराय जिराय उन्दु जायो आरो नोंसा नोमफे खोन्थालांखानाय नोंना आयौ बाला आफाया आंजों रायलायनोनो मोनासै आं उन्दैयावनो हाथरखि जाहैबाय आफाया न'आवनो खामानि दामानि मोजाङै मावनो रोङा रुवाथिसो थाहैनो ओंखारबावदों आरो नों माथो जाखो आयै नों बेथन मोनबानो जाबायना नै मालाय सिख्लाफोरा नोंजों समान बैसोनि सिख्लाफोरा सोरबाबा नार्स मावदों सोरबाबा टेट फरिखा होनानै मास्टार साख्रि मावदों सोरबाया एक्ट्रेस जादों सोरबाया पुलिस जादों नोंहालाय माथो जेबोआनो गैया आयै आंबो साख्रि मावनो हायो मिथिबायना नाथाय आं साख्रि मावब्ला सोर हौवानो ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो बेखौ साननानैसो आं साख्रि मावा नों साख्रि मावबा हौवाया साख्रि मावा जाहैबाय हौवायाबो साख्रि मावब्ला हिनजावाबो साख्रि मावब्लाथ' ओंखाम ओंख्रिखौनो संनो मोनखानाय नङा रावबो आरो हौवाया साख्रि मावाबाबो आं साख्रि मावबाथाय हौवाखौलाय बोरै ओंखाम संहोनो दे रुवाथियालाय माथो जादों रुवाथि लानो हाया होमबा दानि जुगाव रुवाथि मोनो आरो मालाय कम्पानिफोरावसो थाहैजोबो गामिनि सिख्लाफोरा दाना रुवाथिखौनो थाला नोंहालाय मानोथो रुवाथि थाहैनो नागिरदों नोंहाबो कम्पानियाव थांदो आरो आं बिए पास जाबायना आयै बेनिखायनो कम्पानियाव थांला लासिंसिं जायोना अब्लालाय मानोथो रुवाथि थाहैनो ओंखारखो आयै कुछ होता है तुम समझोगे नहीं दे आयै आं थाबैनो नोंनो बेथनखौ हरफिनगोन मिथिबाय सोरहानावथो थाहैनो नागिरदों होनदों नार्जि बुदाङालाय दुरलाय एमएलएआ दुरलाय एमएलए नावसो होमबा बेनिखायनो बुंदों आयै कुछ होता है तुम समझोगे नहीं
दे अब्लालाय आइ थाथ'दो दे थाबैनो हाबा हरनो बेबस्थाखौ खालामनांसिगोन नङाबा जानाय नंला मानगोनां लाब्रा ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन जोंहा दा बावैसो उथिखांनाय अमा राजा एमएलएआ लोमजानानै दङ बेनिखायनो अमा राजाया दासान्दि गावनि बिबानखौ मावनो हाथ'नाय नङा बेनिखायनो जों बिनि जायगायाव थफिरामखौ होनो नागिरदों बिदिसो जानानै दङ होमबा खोथाया दा जोंनोथ' गोदान गोदान लामा नांगौ मेडाम बे लामाखौ जों माला मोनगोन दैनि बेबस्थाखौबो होआखै जोंनो न' होनो होननायाबो दाबो होआखै आरो रेशनजों लोगोसे मैगं फ्रि होनो होननाया दाबो होआखै जागोन रायजोफोर बेफोर गासैखौबो आं खालामनानै होजोबगोन जों नोंखौ बोरै फोथायनो मोजां सोंथि रायजोफोर मोजां सोंथि फोथायनाय नङा होमबा फोथायनाय गैयाबा जेबो जाया आरो फोथायनाया बयनिख्रुइबो देरसिन सम्पति मानो होनोब्ला जों सासे मानसिखौ फोथायोब्लासो जोङो बे मानसिनि सायाव फोथायनाय थायोब्लासो जों फैसा दार होनो हायो फैसाया 1 लाखआनो जाया मानो करोड़ थाखायानो जाया मानो जों बै मानसिनि सायाव फोथायनाय दङब्ला जों मेगन मुसिनानैब्लाबो बै मानसिनो जों फैसा दाहाराव होगोन नाथाय फोथायनाय गैयाब्ला 100 थाखा 10 थाखाबाबो जों होनो तान मोनगोन बेनिखायनो फोथायनाय थानांगौ फोथायनायानो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन सम्पति आरो आं नोंसोरनो खोथा होबाय नोंसोर आंनि सायाव फोथायनाय लाखि आं नोंसोरनो गासिबो खामानिखौनो फारि मावनानै होगोन बे सानथामनि गेजेराव आं ओरैबायदि खामानि मावनानै दिन्थिगोन बोसोरसेनि खामानिखौ आं सानथामावनो मावजोबनानै दिन्थिगोन दे अब्ला रायजोफोरा थफिरामखौनो सानथामनि थाखाय एमएलए साननानै लाथ'दो जागोन दे अब्लालाय रायजोफोर दिनैनि थाखाय मिथिङा जोबथ'बाय नोंथांमोना गावबा गाव न'आव थांनो हासिगोन जागोन दे बे अमा राजाया आंनो मानो दाबो फन खालामाखै आंनि नाम्बारखौ बेसो लादों आंथ' बिनि नाम्बारखौ लाबोनोनो बावगारबाय नङाबा आंसो फन खालामगौमोन नै सोरनि नाम्बार बेलाय अमा राजानि नङाथ' हेलौ हापां आं अमा राजा आं नोंनि फनखौनो नेबाय दङमोन नेनायनि फिथाइया गोदै जायोनो माथो बेनिखायनो सम नेनांगौ नङा होमबा आंथ' मोनजाफेराखै नेनायनि फिथाइया गोदै जायो ना मायो नों मोनजाफेरबाय नामा गैया आरो आं नेलु नेला ब्राद खालामनो बायो आच्छा दे बेफोरखौ बादो गाबोन मा खालामगोन नोंलाय आं जेबो खालामा नोंलाय आंखौ ना न'नि मानसिफ्रा ओंखारथ'नाङा होननानै बुंदों थेवबो खारखुमालांगोन आं मानो ओंखारनो होआखै नोंखौ न'निफ्राय मिन्थियालै सोरबाफोर सुथुरफोर थानो हागौ होननानै ओंखारनो होआखैलै आंखौ थेवबो डर के आगे जिद है होननाय फंसे बाथ्रा दङ ना बेनिखायनो ओंखारगोन आं नोंबो ओंखारदे जागोन दे अब्लालाय गाबोन लोगो हमनोसै ना मा बुङो औ जागोन दे अब्लालाय गुड नाइट आरो जाय बिथांमोना नायगासिनो दङ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो घन्टा बुनानै गालां आरो लाइक होलां बाय लोगोफोर